मा लिरनाय दं आबौ मा लिरनाय दं देनाय बुंनाय सोरनिबा आरो बे आबौ फैसाफोर दंना गैया आबौ नायनाय लोंनो हामगोन जोंहा फैसा गैया आबौ बे सोरनिबा फाइल बियो बेयाव सोरबा सिख्लानि बियो सोरबा लैथो ब्रह्म बर' ए सोरबा सिख्लानि औ सोरबा सिख्लानि बेनिफ्राय मा दं आबौ कागज पत्र दङ आबौ बे आधार कार्ड पान कार्ड फरायनाय मेट्रिकनि हाइ स्कुल मा कलेज गासैनिबो दंजोबो आय' सिबाय सोर गथ'निलाय खागज पत्र जाखो बेलाय आंखि बांगिनो मा होनदों मा मुं होनदों माबायदि खोमाखौ बेलाय बे गावनि नांगौ बे खागजफोरखौलाय भटखौलाय दालाय माबायदि होगोन आहा फरायगोन माबायदि दा साख्रिखौनो मोननाय नङा खोमा दस' आबौ बेफोर गोमाबा माखौ देखायगोन दा लैथो बर' अबेनि आबौ खाथिनिबा माबा हैना फैनोथ' सानैबो फिख्रि गारियाव जिरायनानै आबौ खिजानि हैना फैब्ला लोंहोगोनानो 10 थाखा 20 थाखानि दा फिख्रि गारियावबो टमटमाव थांनोबो फैसा गैयालै आबौ नोंनाव दंना गैया आबौ फैसा नङाबा नोंबोथ' पलिअ मानसि जेनेबा आबौ साइकेलखौबोथ' नों सलायनो हानाय नङा खोमालै हैना फैनो हानायबा आबौ मोजां जागौमोनलै आबौ है हाबसेसो मोनलोंगौमोन खोमा आबौ एक मोनलोंथाराखै आबौ खाथिना खाथिनबा होमबालाय खाथिनबा माबायावनो थांसै थ' आबौ आंनो हायाबाबो साइकेल सलाय थिखांना लांसै नोंखौ मा बुङो आबौ थौ आबौ थौदो आबौ नोंबोदि आरो लोंनायखौनो माथा मारिबाय थायो खाथि नङालै आबौ बे सिख्लानि एड्रेसा गोजानसो जोंफोरनि डिस्ट्रिक्टनि नङा ओइ खाफाल मोनदालै आंबो बोराय आबौ हैद आबौ आं सानदोंमोन माहाय खाथियावबा हैना फैनोसै मोनलोंगोन होनना आबौ नै जाला साननायफोरा गुबुन डिस्ट्रिक्टनिबाबो हैनो हाया होमबा आबौ खाथिनि नङा गोजानथारनि नामा औ जोंफोरनि खाथिनि नङा आबौ गोजाननिसो हा बेलाय खर' गाज्रि बे होमबालाय बे फाइल नामा बेलाय दैयावलाय माबायदि ना सारनायाव मोननांगौ जाखो सोर फाग्ला बेबायदि दैयाव गारखौ ने दैबानाफोर जादोंमोन अबावबा आबौ औ आबौ नंगौ दैबानाफोरावसो फैबाय बायदि मोनबाय आं आबौ दैबानायावनो जाथारदों बियो बेबायदि नङाब्लालाय गावनि बेबायदि खागज एसेबां नांगौ गोनांथि गोनां खागजफोरखौलाय सोर दैयाव गारहरनो बे दैमायाव मोननो मोनथिला आरो आबौ मा जादोंमोनबा दा नोङो मा खालामगोन होनबा बेखौ सावगोन आबौ नोंबोदि मा बुङो सावा मानो सावनो बेफोरखौ सावनो हामा दा आं लांना दोनहैगोन न'आव माब्लाबा नागिरना फैनोबो हानाय जेनेबा थाथोंसै आंनावनो नांगौबा माब्लाबा माबा मोनसे खालायसिगोन हैसिगोन फन नाम्बार गैया आबौ फन नाम्बार होआ नामा जोंफोरनि माथो आधार कार्डफोर बानायब्ला फन नाम्बार मायबा आधार कार्ड मायबा बेबायदि फन नाम्बार लाखियो आबौ गैया बेयाव फन नाम्बारानोथ' बेयाव गैया जायखियानो जाया आं बे फाइलखौ मोजाङै दोनगोन आंनावनो दे आबौ पलिअ दोन नोंनो मोजाङै दोन मा थिक खाफाला मा लिरनाय दङ माबा जायो नङा होमबा खाफालावबा मा लिरनाय दङ माब्ला मा जायो फात्ता गैया दे आबौ दोन मोजाङै दोन नैबेनो आं बुंनाया बिसिनावनो खामानि मावनांगोन नोङो मोजाङै रायज्लायना ला माब्ला मा फैनो हायो मा हाया नोंसा मोजाङै रायज्लायना लाबानो जाबाय मा मुं नोंनालाय आंनि मुङा हाबिला आब' आगोलाव अबावथो रुवाथि थायोमोन एक्सपिरियेन्स दंबा खामानि मावनायनि औ दङ ओमफ्राय सोर दङ नोंहालाय न'आवलाय माबा रानि आरो रनियां जोंफोर साथाम नोंनि मा बिफं फंबाय बिनानाव नामा मा जेनेबा मा जायो औ माने न'निनो आरो दे जायखियानो जा आंहा नोंनि फेमिलि बेकग्राउन्डजों जेबो खोथा गैया नों जायनिफ्राय फैदों मा फैयाखै सोर दं आंहा जेबो खोथा गैया खालि नोङो आंना समाव खामानि मावनो फैनांगोन सफैनांगोन आंनि रुमाव न'आव माने नांगौ बायदि मोजां संनांगोन खामानि मोजां मावनांगोन आरो जोंहा हौवा हिन्जाव सानैबो डिउटियाव थाङो नालाय नोङो फुङावनो 6टा बाजियावनो सफैनांगोन जोंहानि न'आव बेरेफुंजा 6टायाव हागोननि हाया फुङावनो बेरेफुंजा 6टा बाजियावनो जोंहानि न'सिम सफैनांगोन आब' आङो फुङावथ' हागोन नाथाय हरावसो आब' आं हानाय नङा खोमा हरावबो फैनांगोन नामा आब' हराव फैयाबाबो जागोन एसेबां इम्परटेन्ट नङा हरनिखौ आं नङाबा हौवायाबो हेल्प खालामना होखायो हराव बेबो सङो आंबो सङो हरनिखौ एसेबां टेनसन गैया
खालि आंनो फुंनि आरो सानजौफुनिखौ नांगौ आरो चाकाचाक बेनिफ्राय जेनेबा फैनानै जेनेबा आं 6टायावनो थांगोन बेनिफ्राय माब्ला सुथि जागोन आंनिबा बेलासे फुङाव 6टायाव फैगोन नालाय बेलासे 6टायाव थांनो हागोन अ जागोन आब' जागोन आं जेरैबाबो मावगोन आब' बेनिफ्राय बेसे होगोन आगोलनियाथ' मास मोनसेयाव लायोमोन 3000 नोंनोबो 3000खौनो होनोसै 3000 उफाय गैया खमबाबो बेयावनो मावथ'नांसिगोन नङाब्ला अबाव खामानि मोननो रनिनोबो मुलि होनांगोन मुलि जाहोथारनांगोन खमबाबो बेयावनो मावथ'नोसै उनाव मोजां मोनब्ला बास्लायनानै गुबुन खामानियाव हाबगोन मा जाखो 3000आवनो थाखाना गाबोननिफ्रायनो फै होनब्लालाय फुंनि 6टा बाजियाव गाबोन सफैबानो जाबाय औ जागोन आब' नाथाय एसे माबा गोनांथि जाना दंमोन फैसा एडभान्स मोनगौमोन नामा आब' 1000फोर 500बाबो जाथ'गोन दाथ' आं फैसा लाबोआखै नोंथ' गाबोन फैगोनानो नङा होनबा फुङाव गाबोन फैब्लाथाय लाना थांबानो जागोन दे दा फैसा होथ'ला आङो माने गैथ'आबा आं लाबोआखै नालाय गाबोन फुङाव लाना थां गाबोन फैब्ला औ दे होमब्लालाय आब' जागोन दे रनसाय गड रनसाय ओइ रनसाय मा जाखो रनसाय हरखाब मा जाखो बिहा रनसाया मा उदैयाव सुदों सोर सुखो बेखौ हां लादोंना लायाखै बियो हां लायाखै थैबाय नामा बियो रनसाय थैमारबाय बाल बियो सोर सुखो बेखौ सोरबा फैदों नामा बेयाव सिखिरिया सुवाखैथ' बेखौ सिखिरि एसेबां दामि जिनिसफोरखौलाय लाबोना होनानै मा दरखार ओइ सना ओइ दिम्पोला लाबोनो हरदों दिम्पोला लाबोनो होबानो नोङो मार्केटनिफ्राय दामि बिशाल मार्केट बिग बाजार मार्केट बेनिफ्राय बे रुवाथि मानसिनो सेन्देल गस्ला लाबोना होफैगोन नामा हामालै बेबायदि बुंनो जोंहानाव रुवाथि थानायफोरनो होखायो आइ दिम्पोला बायनानै अबाव होदोंखाय बेसेबां होदोंखाय आं नुवाखै नामा अबाव सोब रुवाथिफोरनो होगोन आं मोनथिया नामा रुवाथिफोरनो मा बायना होयो मा मायो आं एसेबां सान थाबाय बेयाव आंनि न' आंखौनो बुजायनो फैबा जायो नामा बे रुवाथि सासे स्पेसियेल नामा बेनो जि बिग बाजार माइबा मार्केट बेफोरनिफ्राय जि बिनो सेन्देल गस्ला लाबोना होफैगोन मा दरकार आंनावनो मेरला हाजार गस्ला दङ सेन्देल दङ बेफोरखौ होनबानो जायोना आंनो होगोन ना आंनाव हाइ सेन्देल गोलैना दंसै जराथामसो गस्लाबो लिला गोलैना दंसै बेखौ होगोन ना आङो बेनिफ्राय बायना लाबोनायलाय मा दरकार फैसाया मा दंफाङाव खाब्लानो मोननाय बिलाइ सानदों नामा सिरिना थानाय बिलाइ बा हानब्लानो मोननाय खाब्लानो मोननाय होनना सानदों नामा फैसाखौ बे दिम्पोला खामायनाय फैसा नङा बेफोर जि न' जानाय लोंनाय बेफोरो फालौ संख्रि ना बेदर गाननाय जोमनाय सेन्देल गस्ला बेफोरनि फैसाया आंनि हौवानिसो दिम्पोलनि नङा बियो बुंब्लानो जागोन बिनि रावखौ जि येस होननानै बुंनांगौ बिनि बुंनाय जे जाजोबगोन बे खोथा नङा ओइ 2 नाम्बारि बांद्राय खुगा सिमाव नङा नोङो लिगेलि हिन्जाव नङा आंनि पापानि मिथिबाय आंनि आयासो लिगेलि हिन्जावमोन नोङो सेकेन्ड हिन्जावबो नङा नोङो 5 नाम्बार 6 नाम्बार हिन्जावसो नोंनि सिगां आंनि न'खराव बेसेबां हिन्जाव फैखो बेसेबां हिन्जाव थांखौ मिथिबाय आंनि मानिसो आंनि मामानिसो न' बियो आंनि आइनिसो न' बियो आइनि सम्पति नों मा बुंनो फैदों बेफोरखौ थैखांनाय मानसिया सम्पतियानो गालां मायानो गालां जेबो मुल्य गैया थैखांनाय मानसिया थैनायनि उनाव हांगार जालांबाय बिनि सम्पतिया बिनि नंला आंनिसो दा आंसो बे न'खरनि हिन्जाव आंनिसो नोंसाया गैला हांगार जाना थांबाय नोंसा थैनाय बिमानि बाथ्रा आंनि सिगाङाव बुंबाय थानाङा लाजि नंगौ सिर थादो नोंसोर सिर थादो नङा पापा नों बेखौ सिरि थानो नोंनि हिन्जावखौ सिरि थानो माने एसेबां गाज्रि गोसोनि मानसि जाखो बियो आङो अनजिमानो गस्ला आरो सेन्देल लाबोनो थिनदों बिहा मा जाखौनो बिहा मा अरजादों बिहा मानो अरजायाखै जानाय लोंनाय फ्रि थानाय फ्रि बिनि उनाव आरो गाननाय जोमनाय सेन्देल गस्ला बेफोरखौबो होफैथारनांगौ नामा मानि रुवाथि बेलाय मानि रुवाथिया सानफ्रोमबो गावनि दरमा मोननायजोंनो बायना लानांगौ मिथिबाय पाउडार सुनु गस्ला जि जायो लायो बेफोरखौ गावबा गावनि फैसाजों लानांगौ थानाय फ्रि जानाय फ्रि मा दंबावो मा नांबावो आरो बिसोरलाय नङा खालि 2 नाम्बारि मेलेम गैयै हिन्जाव नोंनि पकेटनिफ्राय फैसा थांदों नामा बेखौ बुंग्रा आंनि सिगाङाव नोंनि पकेटनिफ्राय थांदों नुबायना सना नोंनि फिसाजोआ माबायदि आंजों माबायदि नांज्लायदों माबायदि खुगा बाहायदों बियो माबायदि राव बाहायदों नुदोंना ओइ थिरि सादोलै नोंसोरो
आंनि गोसो आं आंनि न'आव खामानि मावग्रा मानसिनो मा होनांगौ आंनि गोसो आरो नों मा बुंदों आं रुवाथिफोरनो जेबो होआ बिनोल' स्पेसियेल होदों मा मोनथिदों नोङो बारायसो दङ आंथ' बेनिबोथ' सेन्देल गस्ला लिपस्टिक नेल पलिस पाउडार सेम्पु मा नांगौ बेफोरखौ होजोबोलै आरो आंनि थानायफोरखौबो होजोबो नों मा खोथा बुंदों आं जे अनजिमानोल' स्पेसियेलि खालायदों होननानै हो आं होखायो माथो जानो हागौ आं रायो आं मायबा खामानि मावाबा मोजां मोनाबा आं रायो जानो हागौ बानायसिखौबो रायो अनजिमाखौबो रायो आङो बिदि होननानै आं अना नङाना आं नांगौ बुस्थुखौ सिनायो नांगौ जाब्ला आं होफैयो बेना सेन्देल गैया बेखायनो होफैदों गाननोबो गस्ला मोजां गैया बेनिखायनो होदों नोंहा मा अरजाखौ बियो नों मा अरजादों आरो नोंहा मा अरजायो बेफोर ड्रेसखौ गानना थाब्ला मा अरजायो दख'ना गावनि गोसो बियो दख'ना गाननो गस्ला गाननो बियो गावनिसो गोसो आंनि लाबोनाय मानसिखौ नोङो बांद्राय मेगन होबाय थानाङा बाल हिनजाव अबेनिबा भिखारि फैना बेयाव आंनि न'आव लेबेल लेखानो फैदों हे इसोर हे भगबान माबायदि हिनजावहाय माबायदि सिख्ला बियो सिख्ला जानानै माबायदि खुगा हे भगबान बिनि खुगाखौ होथेना होदोहाय बिनि खुगाखौ मादोबा खाथेदो आं हानायमोनब्ला बिजिजोंसो सुथाबना दोनगौमोन आं नोंनि खुगाखौ फै खाथियाव फै मा खालायनो हागौ नोंखौ आं देखायगोन आंबो नांला दे आंनो बेखौ आंना दंखायो आं बेबायदिनो सोलिगोन दे नांज्लायनाङा आंनि थाखाय नोंसोरो नांज्लाया बेबायदि मानसिजों नांज्लायबा जागोन नायगोन आंबो नोंसोरखौ सानसेबाबो नायगोन इसोरा नायहरगोन नोंसोरखौ साला आंजों इसेबां अयथासार खालायथारदों नोंसोरो ओइ सोर अयथासार खालायदों नों जोंखौ अयथासार खालायदों जों नोंखौ अयथासार खालायदों हो लाजिया बे मा खुगाजों बुंदों बेबायदि पापि हिनजावा भिखारि खोमसि गोसोनि मानसि पापिस्ट' सिख्ला हिनजाव दे अनजिमा आं थानायाव नों रावखौबो गिनाङा हयथासारलै बापरे बाप खर' सर'सो सालायलांबाय बिसिनि खुगा रायज्लायनाय खोथा नांज्लायनायफोरखौ खोनानानै थै हमनो हाया दे आरो हिनजावफोरा माने एसेबां नांज्लायनो हागौ खुगाफोरा बापारे बाप सिखिरि बे दिरुंफोराथ' मोजाङैनो दङ जनाखै बे दिरुङा जवाखैबो होनब्ला बे दिरुंखौ खेवदों मोजाङैनो जेबो हास'नाय जेबो माबानायबो गैया होनब्ला बे दिरुंखौ बे रनसायानो खेवदोंमोन नाथाय रनसाया दिरुंखौ मानो खेवनाय जानो हागौ बियो हासुं थांनो खिन्थांनो होननानै मायबा मोनसे बुंदोंमोन बियो नङाब्ला बेफोरबायदि जायगायाव आरो सोर फैनो खाथि खालायावथ' मानसि गैखायाबो आरो सोर फैनो बेयाव फैनो गोनां रावबो मानसियानो गैया इलाकायानो गैया खाथियाव रावबो फैया बेयाव फाग्लायाबो फैया बेयाव जंगालाव सिखिरिनि खामानि बियो मोनथिगौ आं सिखिरिया बेसे चालाक बेनो मायबा मोनसे खालायनानै बियो रनसायखौ बेबायदि बुथारना गालांबाय बियो सिखिरि नोंखौ गाराङो नों मोजां खालायाखै नों आंनि खामानिखौ थपाट खालायदो नोंखौ गाराङो रनसायनि आखाइनिफ्राय खारग'नो हागौ नोङो नाथाय आं दाखोरनि आखाइनिफ्राय खारग'आ नोङो अबाव खारग'गोन नोङो बेसे खारगोन नोङो बेसेबां गिदिर हाग्रा बियो सोर मदद खालायनो नोंखौ आरो बेसे गोजान खारग'नो नोङो बेनिफ्राय गारि गैया साइकेल गैया नों थाबाय बेसे गोजान खारग'नो नोंखौ हमथारगोन आङो खारग'आ नोङो दाबो बेसे गोजान सहैगोन नोङो सहैयाखै नोङो आं होसो नोंखौ लाबोफिनथारगोन सिखिरि मेंबाय आं अबाव थांखो बे सिखिरिया एसेबां नागिरबाय बेनि जेबोखौनो नुवासै आं बेखौ थारैनो खारखोमा मारबाय नामा बियो अबाव मोनगोन आं बेखौ बे जंगालनि हाग्रानि खना नागिरबाय नाथाय सिखिरिया गैया बे टाउनाव सहैबाय नामा बे जुदि टाउनाव सहैबाय बेथ' पुलिस स्टेशनाव थांखागोन आरो बे जायगाखौ एक्सप्लर खालामनो लाना फैगोन बे जायगाखौथ' दिन्थिनो लाबोखागोन बे सिखिरिया आं बे जायगायाव थानो हानाय नङा माबार बे जायगानिफ्राय खारनांगोन नाथाय आं बे कास्टमारा 4 लाख होगोन होननानै बुंदोंमोन सिखिरिखौ पिक्सार देखायनानै आंथ' 2 लाख एडभान्सबो लाखाबायमोन दा मा खालायनो आंथ' बिसोरनो सिखिरिखौ आं दा अबेनिफ्राय लाबोना होफैगोन बिसोरथ' आंखौ गावथारगोनलै सिखिरिखौ जुदि आं कास्टमारनो फाननो हानाय नङा बे 2 लाख फैसाखौ आं होफिननांगोन आं थैब्लाबो बे फैसाखौ आं होफिना आंनो फैसानि गोनांथि जाथारदों इट्स इम्परटेन्ट फर मी आं बे जायगानिफ्राय माबार खारखोमानानै हामसिगोन दा खारखोमाग्रोनोसै सिखिरि आं सानसेबाबो नागिरखागोन अबाव खारग'नो नोङो आरो आं मोनथिनोथ' नों न'आवथ' थांखाया मानोना नों न'निफ्राय सना बाना फैसा गासैखौबो खामना लाबोदों अबाव नोङो थांफिनो न'आवथ' नोंखौ एक्सेप्ट खालायखाया गनायखाया नोंनि न'नि मानसिया नोंखौ गनायखाला आरो नों न'आव थांखाया आं मिथिगौ होनबा नों अबाव थांनो जायखिजाया आं गिबियावनो रेलवे स्टेशन बास स्टेशन बेफोराव नायग्रोनांगोन
नों जुदि न'आव थांनो नागिरोबा सोरबा गावसोरनि जायगा सिनायनाय जायगायाव थांनो नागिरोबो बेनिफ्राय थांनो नागिरबाथ' नोङो बास स्टेसन रेलवे स्टेसन थांखानांगोन बासाव थांथ' नोंहा फैसा गैया जानो हानाय रेलवे स्टेसनावनो बेखौ लोगो मोनगोन आं सिखिरि आइम कामिं थांगासिनो आं नोंखौ लायनो जेरैखि जाया सिखिरि नोंखौ आं खारग' होखाथारा नोंखौ हमफिनना लाबोथारगोन आं सोरान बानो बियो थेंकगड टाउन सफैबाय आङो सोरान बानो बेयावनो हाबनानै ड्रेसखौ सोलायनोसै आङो गस्ला नागिरनि बे हाग्रानिफ्राय गोजान खारग'बोनो हाबाय आङो दाख्रिमोननि आखाइनिफ्राय खारग'बोनो हाबाय आं इसोर भगबान बे टाउन मोनफैनाय लोगो लोगो मानसि न' सफैनाय लोगो लोगो हां लानो हानाय बायदि मोनबाय आं दा मार आं ओंखारलांनांसिगोन बेयाव ड्रेस नागिरनो बेबायदि थांनो हानाय नङा जाय गस्ला गांसे मोनबानो जागोन हौवाफोरनियानो जा हिन्जावफोरनियानो जा बेबायदि ओंखारलांनो हानाय नङा आं सानै गस्लाया फिसाथार ओरैनो प्रब्लेमाव गोग्लैना दंखायो बे गुन्दाफोरनि आखाइनिफ्राय खारग'बोनो हाबाय आरो सोरबा गुन्दाफोरा नोजोर होबावगोनसो बे गस्ला फिसाखौ गानबोला गस्ला गिदिर गांसे गाननांगौ हे भगबान आंखौ एसे नायहर आफा बोराइ बाथौ आंनि पापनि साजा मोनबाय आङो आंनि पापनि साजाखौ मोनखाबाय आं आरो साजा होनांला सरि आंखौ निमाहा भगबान गस्ला गांसे लानानै आं थांसै आंखौ मदद खालाय भगबान बायजोआव गस्ला गांसेबो गैया नैबे गद्रेज आलमारियाव गस्ला दं जानो हागौ बेयावनो थागोन नायनो र' तालामारिनिबो गैया ड्रेस लागे सुर नङा सिखाव नङालै आङो ड्रेस नांगौ आंनो प्लिज मोसौ नङा हे भगबान मा खालामदों आङो हाबनाबो लाबाय न'आव गाग्रोबैसो सिखाव होननानै आंखौ सुरखौ बायसा साला गुन्दी सुर पाप्पी सुर ओइ मारिन साली गुन्दी सुर তোর মাথা কাটা গেলাম खोनाबो सङा सिखाव नङा होनबाबो बुफ्लांबायसो आं थैबाय नामा गोलैखाबाय माथो मा खालामनांगौ आङो माथो बालाय सिखाव नङा ड्रेस नांगौ होननानै बुंब्लाबो खोनासङा माबा आंखौसो बेदलाना बुंनो ओंखारदों आं मा खालामनांगौ गावनि सेफटिनि थाखायसो बुंनांगौ जाबाय सोरबा फैदों नामा माबोरै खारखोमानांसिगोन हे भगवान सानसेयावनो सानै मानसि बुथारनाय जासिगोन आं इसोर नों मा खालामबाय थादों आंखौ मिथिनो हाला खारखोमानोसै